गिबियावनो जों दावधारा एमइ स्कुलनिफ्राय बेयाव SSB नि बानजायनायाव जिहेतु योगा प्रग्राम बेयाव जों फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जोंनि फरायसा फरायसुलिफोरा बेयाव फैनानै बिसोरबो मोजाङैनो बाहागो लादों आं बेखिनिखौ बुंनानै बेसेबांसो फरायसाफ्रा बाहागो लादों? इयाव 24 फरायसा 8 थाखोनि फरायसाफोरा फैदों। मोनफ्रोमबो समाव नोंथांमोना बेफोरबायदि हेफाजाब होगोन? औ बिदिनो बिसोरनि जेब्ला बेफोरबायदि जोंनियालागै खौरां थाङो जों बिदिनो हेफाजाब होबाय थायो बिसोर। 21 जून इंटरनेशनल योगा डे है। इसका अवसर पर हम लोग कर है 27 बटालियन हावली का हम लोग ये नंगाराम ये भूटान चेक पोस्ट है इसमें किया और स्कूल का बच्चा लोग आया और कोई सिविल का आया, पत्रकार आया। आप लोग को बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना SCC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360